हाब आलासि फैदों ए बा बिसोरनो खाब मोजां होजायालै नंगा औ दे खाब मानि अरखानो नागिरो नामा दै लोंनांगौलै गरम बोथोराव दे मिस्टि मिस्टिल' लाबो सिंग्राबाबो सिंग्रा मिस्टि न'आव बानायनाय ए मिस्टि देनजारलै मिस्टिया जानांगौलै बेखौ गरम बोथोराव मिस्टिखौ गोथावथ' गोथावलै थारमाने साहाजों बेखौ होयो आरो मा ना नंगौ माने बैसाग जोबहांबा बिदिखौ होयो जाहैबाय नै आरो जोंना मिस्टिया आं बानायनाय बियो आलासिफोरनो बिदि होनांगौ थारमाने लोंफादो आलासिजों माने बैसाग मालिक गैयाबा उसुबिदा मोनोना आलासिफ्राबो बैसाग जोबहांबा गाइखेर ना लाल साहायालाय ओइ गाइखेर ना नै जोंना दे लोंदो मा ओंख्रि मोनजागोन आलासिफ्रालाय थारमाने जोङो नोरै क'क्राझार गेजेर खन्दनि मानसि थारमाने गाइखेर साहा ओमफ्राय नै बियो थारमाने जोंनिया फुरा दंखायो जलफि आसारजों गाइखेर साहाजों नैबे माबा जलफि आसार उदैया साफा जाहैसिगोन ना ओमफ्राय गरम दिनाव मोजांथ' गाइखेर गरमाव जानांगौ गोखैखौ जाफेराखैबा टेस्ट खालामनो हागोन साहाजों जलफि आसारजों जाय मानसिया जाफेरगोन बे जाबाय थानोसो लुगैगोन टेस्टि गोथावनोथ' गाइखेर साहाजों जलफि आसार दे जादो